आङो अर्डिनेशननि उनावहाय बा पुरहित जाखांनायनि उनाव सेथि अपइन्टमेन्टखौ मोनदोंमोन अरुणाचलाव आलं पारिस होननाय बेयावहाय 8 माससोल' आङो खामानि मावनो मोनदों मानो होनोब्ला थाट' होननाय मोनसे जायगायाव गोब्राब जायगा बियो बिराद रिमट बिराद गोजान जायगा कारेन्ट गैया आरो टावार मबाइलनि टावार बेफोरबो गैया बे जायगायावहाय माने अर खामनाय जादोंमोन फायार एक्सिडेन्ट जादोंमोन बेनि जाहोनाव जाय फादारफोरा दंमोन बिसोरखौ माने बेलेगाव ट्रान्सफार जानायलाय आङो बै जायगायाव अपइन्टमेन्ट सेकेन्ड बार मोनदों बेयावहाय आंखौ प्रिन्सिपाल हिसाबाव SFS स्कुलनि प्रिन्सिपाल हिसाबाव आंखौ अपइन्टमेन्ट हरनाय जादोंमोन एसिस्टेन्ट पारिश प्रिस्ट आरो SFS स्कुलनि प्रिन्सिपाल आङो MSFS सांगादनि कंग्रिगेशननि फादार जानायलाय आंखौ SFS स्कुलाव प्रिन्सिपाल हिसाबै अपइन्टमेन्ट हरदोंमोन MSFS नि फुल फर्मानो जाबाय मिशनारिज अफ सेन्ट फ्रान्सिस डि सेल्स बेयो फ्रान्सआव जागायजेननाय फाउन्डेसना फ्रान्सआवमोन अब्लाबो डिकास्ट्रि अफ माबाया इभान्जेलाइजेसना भाटिकाना फाउन्डेसननि उनावहाय जोंनि फाउन्डारखौ बुंबाय बियो सानदोंमोन आफ्रिकायाव मिशनारि खामानि मावनो थाखाय नाथाय भाटिकाना जोंनि कंग्रिगेशनखौ इन्डियायाव फथायहरनायलाय जोंनि दायो कंग्रिगेशना इन्डियायाव बांसिनै दङ 7 प्रभिन्स दङ 7टा प्रभिन्स ओमफ्राय बाखिया बाहेरायावहाय दङ 5 प्रभिन्सेस बाहेरायावहाय इन्डियानि बाहेरायाव जोङो दायो 1300 फादारफोर दङ जोंनि कंग्रिगेशनावहाय बेनो जोंनि सांगादनि बिसय जोंनि सांगादा पेट्रना जाबाय फ्रान्सिस डि सेल्स सेन्ट फ्रान्सिस डि सेल्स जोंना फाउन्डारा फादार पिटार मार्मियार दाबो प्रसेसआव दङ बियाटिफिकेसन सेन्ट जानायनि प्रसेसआव दङ सेन्ट जाथ'वाखै दायो डायसिसियन लेभेलाव जोब्बाय दायो रम लेभेलावहाय बिनि प्रसेसा जागासिनो दङ जोंनि फाउन्डारनिया आरो आङो जेब्ला थाट'आव अपइन्टमेन्ट मोननानै खामानि मावगासिनो दङमोन प्रिन्सिपाल हिसाबाव बै समावहाय स्कुल रेजिस्ट्रेसना जायैलाय मोनसे नटिस मोनदोंमोन जाय स्कुलफोरा रेजिस्ट्रेसन जायाखै गोख्रैनो रेजिस्टार जानो नांगोन 10 दिननि समखौल' होदोंमोन 10 दिननि उनाव जायफोरा रेजिस्ट्रेसन प्रसेसखौ खालामा बिसोरो 10,000 फाइन होनांगोन होननानै सानसेयावनो ओरैबायदि नटिसखौ मोननाय लोगो लोगो आङो इटानगराव थांदोंमोन जोंनि एलिमेन्टारि एजुकेसन अफिसावहाय जेब्ला आङो मोनहैयो बिसोरो बुंबाय नोङो डाइरेक्ट इटानगराव स्टार्ट खालामनो हाया प्रसेसखौहाय नोङो डिस्ट्रिक्टआव थांफिननो नांगोन डिस्ट्रिक्टआव नोङो फाइलफोरखौ साबमिट खालामनो नांगोन बिनिफ्रायसो बिसोरो हायार इटानगरावहाय जाय हेड अफिस बेवहाय फथायहरगोन आङो सानदोंमोन बोरै आङो गोदान फादारबो बारा एक्सपिरियेन्सबो नङा नाथाय आङो सानबाय आंनाथ' इसेबां गियान गैया जेरै सलमन राजाया प्रार्थना खालामदोंमोन गियाननि थाखाय आंबो बेबायदिनो बेरेफुंजानि फुङाव सिखारनानै आराधना खालामनो हमबाय आं गोसोखांबाय मादार टेरेसाया जेरै खामानिनि सिगां मिसाबलिनि सिगां 1 घन्टा आराधना खालामोमोन आंबो बेबायदिनो सिखारनानै आराधना खालामनो हमबाय आं जेब्ला आराधना खालामनानै इसोरनियाव बिनानै अफिसनि खामानि मावनो थाङो जाफुंदोंमोन जेब्ला सम गैयामोन माब्लाबा आं बिनो मोनासै आं थांनायाव अफिसनि खामानिया जाफुङाखैमोन ओरैबायदि जेब्ला आङो मोजाङै प्रार्थना खालामनानै आराधना खालामनानै इसोरनियाव बिनानै थाङो अब्ला अफिसारफ्रा माब्लाबा रिजेक्ट खालामदोंमोनब्लाबो बा दिनै जानाय नङा सप्तासेनि उनाव फै होननानै बुंदोंमोनब्लाबो आं मोनसे जाथायखौ बुंनो सानदों बयनिबो सिगाङाव जेब्ला आङो DDSC अफिसाव थाङो आलंआव अफिसारा बुंबाय जोंना दा टाइपार गैया टाइपिस्ट गैया टाइप खालामनो आरो प्रिन्टाराबो खामानि जायाखै सप्तासेनि उनाव फैनानै बुंनायलाय आं ओंखारलांदोंमोन अब्ला सासे अफिसारा नुबाय आरो आंखौ सोंबाय फादार नोंलाय मानो फैदोंमोन अब्ला बिखौ आं फिनबाय सार आंनो NOC नांगौमोन मानो होनब्ला जोंना स्कुल रेजिस्ट्रेसना जायाखै बेनिखायनो आंनो NOC नांगौ आं NOC बुथुमदों फै आंजों होननानै अफिसारा आंखौ लेंनानै लांफिनबाय आरो जि अफिसारा रिजेक्ट खालामदोंमोन बा बुंदोंमोन सप्तासेनि उनाव फैनानै बे अफिसारनि खाथियाव आंखौ लांबाय आरो बुंबाय फादारा इसेबां गोजाननिफ्राय फैदों
बियो हजोंहाय थाट'निफ्राय फैदों एसेबां गोजान लामा नोङो हायोब्ला दानो खालामनानै हर बिनि रिकुवेस्ट खालामनायाव बियो बुंबाय फादार नों जिरायथ' आङो बेलेगाव टाइप खालामहोनोसै ओमफ्राय बेलेग माबा डिपार्टमेन्टआव बेयो टाइप खालामहैनानै प्रिन्ट खालामनानै ओइदिनखालिनो एनअसिखौ आं मोननाय जादों नायदो आङो जेब्ला प्रार्थना खालामनानै आराधना खालामनानै इसोरनियाव बिनानै थांदोंमोन खामानिखौ मावदोंमोन जाफुंदों गोबाव सम लादों थेवबो बोसोरनै ग्रोब लादों थेवबो रेजिस्ट्रेसना इसोरनि अननायाव जादों आरो बेल' नङा स्कुलनिल' नङा पारिसनि फारसेबो गोबां खामानि मावनो थुलुंगा मोनदों आरो बेबायदिनो बोसोरसेखालि ब्रादार दैमालु आरो बिनि लोगो अरुण नार्जारि बिसोर सानैबो आरो गोबां ब्रादार स्टेफेनखौबो लांफानो सानदोंमोन नाथाय बियो बेलेग प्रग्राम थानायलाय ब्रादार दैमालु आरो अरुण नार्जारि सानैखौल' लांनाय जादों आरो जेब्ला बिसोरो फैनानै रिट्रिटखौ खुंफैदों गोबां सोमोनांथाव खामानिखौ इसोरा मावदों बिसोरनि गेजेरजों जायफोरा गिर्जायाव फैयाखैमोन बेसेबांबा बोसोर जाबायमोन बिसोरबो फैदों आरो जेब्ला ब्रादार दैमालुआ खर'आव क्रुसखौ होनानै प्रार्थना खालामदों गासै गिर्जायानो गोग्लैजोबदों होननानै जोङो नुना मोनो जायफोरा फैदों गासैबो बिजानायनि समावहाय फ्रायानो गोग्लैजोबदों 90% सुबुंफ्रानो बिनाय समावहाय गोग्लैजोबदों बेखौ नुनानै बिसोरनियाव फोथायनाया बांसिनदों आरो गिर्जाया जाय हौवाफोरा फैयामोन बिराद खममोन हौवाफोराबो बिराद फैनो हमदों बे रिट्रिटनि उनावहाय आरो बेल' नङा जेब्ला ब्रादार दैमालुनि रिट्रिटआ जोब्बाय जों नुना मोनो ब्रादार दैमालुआ काउन्सिलिंनि समाव गोबांखौनो हमदांनो मोनदोंमोन जे बिसोरो सारि साक्रामेन्टखौ लायाखै बिया साक्रामेन्ट बा हाबा साक्रामेन्टखौ लायैखौ बियो नुनो मोनदों काउन्सिलिं समाव ओमफ्राय जोंखौ ब्रादार दैमालुआ बुंबाय नोङो फोरमायदो बिसोरखौ बुंदो रिट्रिट जोबखालि जों बुंबाय जायफोरा सारि साक्रामेन्ट लायाखै बिसोरो कमिउनियन जानो मोना होननानै मानो होनोब्ला बिसोरो सारि साक्रामेन्ट लायाखैमोनब्लाबो हाबा साक्रामेन्टखौ लायाखैमोनब्लाबो कमिउनियन जादोंमोन नाथाय ब्रादार दैमालुआ गोथार जिउनि बोलोजों आरो काउन्सिलिंनि समावहाय मोनदांनानै जोंनो फोरमायबाय आरो बेखौ बयनिबो सिगाङाव बुंनानै होनानै जायफोरा हाबा जायाखै साक्रामेन्ट मोनाखै बिसोरो कमिउनियन जानो मोना होननानै जों एनाउन्स खालामबाय आरो नायदो रिट्रिटनि गेजेरजों आरो इसोरनि बोराव बै देवबारखालि माने रिट्रिट जोबखांनानै गुबुन देवबारखालि जों बुंबाय जोङो बोराय बुरिनिफ्राय जागायजेननानै जेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा दासिमबो सादि आसिस लायाखै बिया सादि आसिसखौ मोनाखै बिसोरखौ जों रेक्टिफिकेसन होनो रेक्टिफिकेसन बा होनाय जागोन बेबायदिनो 33 जरा 66% ना 33 जराखौ देवबारखालि हाबा होनाय जादों 9थानिफ्राय लानानै 3थासिम जाखादों ग्रुपाव होआखै जरासेनि होजोबखादों एखेबारे गोदान हाबा बायदि जरासेनि माबाखौ प्रमिसखौहाय बा समायखिराखौ लानो होदों 9थानिफ्राय लानानै 3थासिम आरो बयखौबो सार्टिफिकेट होजोबदों जोङो मेरिज सार्टिफिकेट मानो होनोब्ला बेखौबो नांगौ सार्टिफिकेटखौबो नांगौ मेरिज सार्टिफिकेटखौ नांगौ बा साख्रि नागिरनायफोराव जे बिसोरो हाबा जाबाय होननानै ओंखायनो बिसोरो जायफोरा लादों जोबोद गोजोननायखौ मोनदों आरो गोबां मानसिफ्राबो मोजां मोनाखैमोन सोरबाथ' होनदों नों सादि साक्रामेन्ट लानो गोसोब्ला सोरबा गोदान हौवाखौ लानानै थां होननानै बुंहरलायदोंसो सोरबा नाथाय बांसिनानो मोजां बेखौ गनायदों आरो नाजावदों सादि साक्रामेन्टखौ लादों बे पारिसावल' नङा जोंना टारगेटआ ओरैमोन 100% रेक्टिफिकेसन खालामजोबनांगौ गामिबो थांनानै बोराय बुरिखौबो जोङो आरोबाव रेक्टिफिकेसन खालामहैदों बिसोरो माने मिथियामोन बिसोरो सानोमोन मैथुन बुथारनानै मैसो बायदि गिदिर मैथुनखौ बुथारनानै अमा बेदर जाहोबानो हाबा बिसोरो बिदि सानोमोन माने पार्टि जाहोबानो हाबा जाबाय बिसोरो मिथियामोन जे गिर्जायाव जे हाबा जानांगौ गिर्जायाव लाबोनानै जे फादारनि आसिस मोननांगौ सादि साक्रामेन्ट दङ बेखौ मिथियामोन बिसोरना पार्टि जाहोबाथाय माने हाबा जाबाय होननानै सानोमोन बे जोंनिबो भुल जोंबो मोजाङै इसोरखौ बानजायनो रोङासै नाथाय जेब्ला बिसोरो मिथियो गोबाङानो गोसो सोलायनानै
सारि साक्रामेन्टखौ नाजावफैदों फ्राय जायगायावनो सारि साक्रामेन्टआ जाजोबदों आरो दाबो दानि पारिश प्रिसाबो बै समनि पारिश प्रिसा दाबो दङ आरो दाबो सारि साक्रामेन्ट बायदिसिनाया जागासिनो दङ बेनिखायनो जि रिट्रिट नों ब्रादार दैमालुनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा सोखाजानायखौ मोन्दों आरो गोसो सोलायनायखौ बिसोरो मोननो हादों बयनिख्रुइबो देरसिन जे मिराकोल बा इसोरनि खामानि बे गोसो सोलायनायनि मोजां जिउ खुंनो हानायनि बोरखौहाय बयबो मोनदों बेनो टाट'आव थानाय समनि आंनि सुंद' अपइन्टमेन्टनि एक्सपिरियेन्सा आं जोबोद मोजां मोनदों ब्रादार दैमालु फैनानै रिट्रिट खुंनायनि उनावहाय जोंनि गिर्जाफोराबो फुल जादों बेल' नङा गोबां जायफोरा गिर्जायाव फैयामोन बिसोरो फैनानै बाहागो लादों आरो फादारफ्राबो सिस्टारफ्राबो जोबोद खुसि मोनदों आरो फोथायसुलिफोराबो बांदों आरो इयुथफोराबो बिराद गिर्जायाव फैनानै एक्टिभै बाहागो लादों बेनिखायनो हामबायसै ब्रादार दैमालु